बेरायनो थांनो नागिरदों आलासि दंफैयो जोंहा मोनसे फिसा एक्सप' जादों आरो जों दा बेहायनो थांगासिनो नै नायलांबाय थादो नोंथांमोनहा मा मा नुयो दा दख'नाफोरबो मोजां मोजां ओंखारदोंदां एसे नायनोसै बाजारथिंहाय फैखाय जों फ्लाइअभारजोंहाय फैबाय आरो नै फ्लाइअभारजों फैबाथाय सर्टकाट जायो ओमफ्राय नै गावसोरनि स्कुलखौ देखायगासिनो मालाय गावसोरनि स्कुलखौ फैबाय नै जों जायगाखौ सान्दुं गोसाथार सायायाव दोनबाय फैबाय मोनफैबाय एसे बेरायनोसै जानोसै मा मा दं एसेबोथ' जानांगोन ना औ जानांगोन ना एसेथ' बै नुहुरनाया मोसौफ्रासो फालो फालोखा मानसियानो गैया दा नै बेलासिखाय मोनायावसो मानसि जायो माथो दा मोनाबासो लाइट होजोबगोन ना नैबेखौ मोजां नुबाय आं बेखौ लानोसै दां न'आव गाननो एटु पैक कर दियो मोजां दंखाबो नै न'आवहाय गाननो मोजां जागोन न'आव जिरायनाय बावबाय नायबाय थादों बेयावहायसो नों बेजों गेलेबावो नों एफा गिदिर देरनानै बाबुनो फंबायनो गेलेग्रा नायगासिनो नै मालाय आसोला लाय मारै रायलायगोन बेजोंलाय मोजां मोजां दंसाबो ड्रेसफोरा मोजाङै बासिनानै लानो हागोन आरो दङआनो फ्राय गोबावजों फैनाय नालाय नै बिथिंहाय बासन माबा माबि थोरसि बिराद मोजां मोजां दं नै कापआबो मोजां मोजां दं कापखौसो मोजां मोजां नुबाय आं बे मोजाङानो नङा गोजाम जामसो सामब्राम गुफुर फान्थाव ओमफ्राय मा मा बियो पटलबो दंलायलायो सिखाया नै मोजां मोजांथार अबे बेयो मोजां जागोन दां
बायदि न' जों गेलेलायनो रोङो नामा? गाबोन बलखौ बायनोसै नामा? बल गिदिरखौ गोजौआव फंबायनि बुस्थु बासिगासिनो इहा नै मालाय पसन्दखौनो जायाखै। आं इथिंजाय नायनोहाय र'। र' थ' दै गांदोंनो बिथाङा जोहा। गारना हरलाय खाराखै ओंखारजोब्बाय। माबायदि जागोनथाय इयो गोथाव जायोना जाया? गस्लाफ्रा मोजांथार नै सिख्लाफोरनि थाखाय बिराद मोजां दं, सेंग्राफोरनि थाखायबो मोजां दं। सेंग्राफोरना नै मोजांथार। ओरैना हरलाय एसे हामो नोंनो एफा फिसाया ना हामगोन? गाननाय मोजाङै हामगोन ना हामा? सिख्लाफोर नै सेन्देला मोजांथार। मोजां दंथारो। दे नायदो दे हामो ना हामा? हामो ने हरलाय नै बे हौवा गथ'फोरनि मोजां दंथारो नै हौवा गथ'फोरनिया। बे हामगोन, बे ब्लुआ हामगोन। है दे लानोसै बेखौनो। देलाय हमनायनायलाय मोजां हमनायनाय। वाव जि समायदों। बाबुनो बिदिखौनो लांसै नामा मोनसे? गानलाय मोजां गानलाय। गोलोमजोब्बाय नै गिदिंबायनानै मेंबाय। नै बेखौ लाबाय जोंहा। बेखौ लांफानाङा। बेखौ बानायनांगौ। नम्बर मिला नम्बर गैया। नों न'आव बानायहैनांगोन। नोंसिनाव बानाय। खाबा मोजांथार नै। बेखौनो बायबाय थायो। नै बेखौहाय बासिबाय आं, नै बेखौ लानोसैनो र'। बांद्राय गोसा नङा, एसे लासै माबा। बेयाव गाखोना दावराव जाबावबाय नै। माथो मोजाङानो नङा, हाद्रि गोजायैनो गाखोआ इयाव। न'आव थांनो ओंखारबाय, एसे जाला जालि जानानै थांसै।
ओमफ्राय गयनि मिस्राव दोनदोनो मा जानो मा जानो ओमफ्राय चावमिनल' मोनजायो नोंहा जेबो मोनजायाना आमाइन होआ मानो सब Jadi kayak udah. Jadi kayak udah. Tengkapnya nih. 네, 이제 엑스포니까 마마라부터는 이제 정상아 지라 통통 프라이스는 네, 이제 100니. 뭐가 나오죠? 이제 100. 좋다. Right. Này dia Manipuri pasra dia. Manipuri sure ni. Yaudah kan amat semangat. Right. Dia sudah sampai dari bisnis kita. Kita sebuah penelapan yang zeng. Right. Ini dia sudah asal ni sender. Ini dia. Dia 200 lah yang berapa orang? Nampak separan bentuk. Bukan ada kurti tu, 250 ni lah pada mana ni tu, 250. Pada bukan ni. Bukan ni biasa, madam ni. Ada ni juga. Ni juga hai, dekat ni lah ni, mana nak buat tu, kau beli. No, beli. Sampai semua mana ni, sampai di dalam je. So, kami ini video ini sendirian. So, thank you so much. Bye. Kịp lấy kia. Biết quả? Ra 살이 보시면 다시 지금 너 위지? 당신 안 되는 거 세마 세세리 말해.